आङो न'खरनि हिसाबै आं मा बुंबावनो फालिनाय खामानिया जायो आंबो बोसोरे फंफा फंनै बुङो दाखालिबो रुंसारि सानाव आं एसे माखासे खोथा बुंदों दा दिनै आं बारा बुंनो गोसो गैया मानोना बिथांखौ लोगो मोननाय गोबां मानसि दं नै आंनि खाथियावनो पार्सनेलि सोमोन्दोआव बिहावसो जायो बिथां मानगोनां सुरत नार्जारि बिथांमोना गोदोनिफ्रायनो ज' मावबोनाय गोबां मानसिया दासिमबो बिथांजों मावबोफानाय मानसिफ्रा दासिमबो दङ परमेश्वर ब्रह्म आं दहाय रायखांनो बावदों बेखौ एक्स MLA क'क्राझार समस्तिनि बिथांमोनहाबो गोदो कलेजाव इउनिभार्सिटियाव फरायनाय समाव मावबोदों आं हाबा जानायनिफ्रायनो परमेश्वरखौबो लोगो मोनबोदों बिथांमोनहा मिथिगौ खंख्रा नार्जारिया मा मावबोदों दाबो गोबां मानसिया दङ आं बेखौल' होननो सानो जे खंख्रा नार्जारिखौ सासे मानसिया फरायै मिथिनांगौआ गोब्राब बेनि हाबाथिलिया बिराद गुवार आरो संगठनाबो गोबां संगठनाव थानानै मावबोदों एबसु मावखांनाय उनावहाय PTCनि समाव यां PTCआव थाबोदों बेनि उनाव PPTC बहाय मावबोदों बेनि उनाव UTNLF UBNLF बेनि उनाव PDF बेबादिनो गोबां बे बोरै संगठनफ्रा जाबोदों बेनिबो हिस्ट्रि दं बयबो स्टुडेन्ट इउनियननिफ्राय राजनितियाव थांखायो बे हिसाबै यां PTCआव थांदों यां PTCखौ जेला भंग खालामना होयो अब्ला गावनि लोगोफोरनि खावलायनायाव PPTCखौ दादों उनाव PPTC दानाय उनावहाय सेन्ट्रेल एबसुआनो माने जयै राजखान्थि हान्जाफ्रा ज' जाबासो रायजो बिनायाव गोरलै जागोन होननानै PPTC ज' खालामनो बिराद नाजादों दा दुखुनि बाथ्रा बै समनि स्टिकफ्रा आंनाव गैला आरो नङाबा आं गासिबो बेफोरखौ देखायजोबनो हागौमोन आरो दा बिदि दादों बावनो बिनाय खुंगुर बियो बिथाङा PTCनि MLA मोन बे PTCनि MLA आबो माबायाव फैयासै मा होनो UTNLFआव PPTC ज' खालामनानै UTNLF दानाय जादों खिन्थु गासिबो PTCनि मानसिया बे UTNLFआव फैयाखै माखासेया थाबोदों जोंनि बर'नि राजखान्थि हान्जाफोरनि खामानिफ्रा गोदोनिफ्राय दासिमबो बे एखेयानो आरो आंथ' जेबो सोलायनायखौनो नुवा आरो बेनि उनावहाय रायजो बिनाय बेलायाव बे इउनाइटेड ट्राइबेल नेशनेलिस्ट लिबारेशन फ्रन्ट UTNLF ट्राइबेल शब्द दंखाय ट्राइबेलाथ' बे अनुन्नत श्रेणिया बोरै रायजो खुंनो ओरै होननानै बिदिनो बर'आ जुदि रायजो मोननांगौबा होमबा बड'लेण्ड मोननांगौबा ट्राइबेल जायगायाव बड' होबा साबसिन जागोन ओरै बिदिनो साजेसन मोनलायलायनानै UTNLFखौनो UBNLF खालामनाय जादों आरो बेनि उनाव नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे एबसुनि नाजानाय रायजो बिनाय बेलायाव बाव एकदम राजखान्थि हान्जाफ्रा PPTCजों ज' खालामबाबो माखासे PTCआ थाबोथारनायखाय राजखान्थि हान्जानि दारै रायजो बिनाय जानाय नंला होननानै एबसुआनो रायजोखौ बिदों 87आव 2 मार्चनिफ्राय आन्दलनखौ सुरु खालामदों आरो बे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ बड'फा होनो बियो गासिबो राजखान्थि हान्जाखौ इनएक्टिभ खालामनानै दोनजोबदों कंग्रेस हान्जा PTC हान्जा UBNLF हान्जा इनएक्टिभ खालामनानै रायजो बिनायनि थाखाय मोनसे कमन प्लेटफर्म BPSC बेखौसो दानाय जादों आरो दा बे हिसाबै रायजो बिनानै दा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' गाव रुंसारि जालांबाय थेवबो 1993आव BSc एकर्डआ जालांबाय BSc एकर्ड जानाय उनावबो जोंनि सल'आनो बिदिनो आं रायखांबाय थानो जोबोद दुखु मोनो आरो बिदिनो सानसुमा सिटखौ गारनायनि उनाव सानसुमानि उनाव प्रेमसिं जाबाय बयबो BPP दानाया सानसुमा ग्रुप BPP प्रेमसिं ग्रुप BPP जालायबाय बे समाव आं आबुनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै
एबसुजों सेन्ट्रेल एबसु आरो सेन्ट्रेलाबो जयै बेनावबो थांलायलायनानै जों रिकुवेस्ट खालामलायनानै ज' खालामनो नाजादोंमोन खिन्थु ज'आ जादोंमोनबो खिन्थु साननैसोल' आरो सानसुमाया बे समावहाय बाहेरायाव थांनायखौ बयबो निश्चय मिथिगौ रानिं ट्रेनाव गाखोलायनानै बेनो बे सानसुमा ग्रुप फ्रेमसिं ग्रुप ज' जानानै BSMC मोनसे दालायलायदोंमोन बड'लेण्ड स्टेटहुड मुभमेन्ट काउन्सिल बेबायदि मोनसे दादोंमोन खिन्थु केन्डिडेटखौ लायाखिसै सानसुमाया बेयो बाहेरायाव थांबाय बिदि जानानै आरो नै गुलाय गुजाय जाबावदों आरो बाव फारसेथिं ओरै खुंख्राया थानो हायैयाव माबाबाय हनै गावहाबो PDF दानानै इलेक्सन माबाबाय गाव सिट जाबाय बिदि जाहैदों आरो दा बै गोदोसो जादों बे जानाया दासिमबो जोबा बर'नि गेजेरावबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं ओरैबायदि दुखु मोनो जे आं बर'नि खुनु मेल मिटिङावनो ओंखारला नामा हाबसोनानै थानोसै नामा ओरैबायदि मोनो आङो एखमबा ओमफ्राय थानो हायैयाव बिदिनो सोरबा लेंहरबा फैनाय जायो बेनो खिन्थु आङो बै समाव बर'फ्रा जेबायदि खौसेथिमोन बे खौसेथिया हयथ' आगय मोननैल' फ्रेक्सनमोन दा फ्ले जासिनबाय मानसिफ्राबो माने आगोलनि खामानि मावनाय दानि खामानि मावनाय माबा दंसै आरो फाराग बादिखौ गाज्रि मोननो नाङा बे समनि थाखायबो जादों जानो हागौ ओमफ्राय दुखु मोनो आरो बै PTC दिनावबो बिदिनो बिराद दावराव दावसि जादों PTCजों 1811 समावबो बिराद जालायदों दावराव दावसि आं सासे कृषक परियालनि न'खरनि फिसाजो हिसाबै जेबादि परिबेसाव देरनाय मानसि सासे राजखान्थियारि मानसिजों हाबा जानानै कयेकथा माबाफोरखौ नुनानै मिथिनानै आं गोसोखौनो बिराद बोरैबा मोनखाङोमोन आरो समखिखांनाय मोनखाङोमोन दावराव दावसि समाव सोरखौबा बुथारनाय मानाय उन्दै समाव सानोमोन आं जोंनि बर' जाथिया मासिम मोजां रावखौबो बुथारा भिखारिफोरखौबो नुवा ओरै सानोमोन आं जों उन्दै समाव खुनु भिखारिबो नुवामोन आरो बिदि बुथारलायनायखौबो खोनामोन खिन्थु दाथ' गासिबो नुजोबसै बुंनो थांबा आरो जथ' गाज्रि बेफ्राव नुजोबसै जिनाहारि खालामग्राबो जोंनि जाथियाव दंसै थगायग्राबो जोंनि माबायाव दंसै बहाबा फानहरग्राबो दंसै माने गोदो जेराव जे समाव माने जों उन्दै समाव मालाय हारिनि गेजेराव जेखौ नुयो दा जोंनि गेजेराव नुसै दा बेफोरखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनो आं थैजासिम आरो मा नुलांबावगोनथाय नंनानै आं गिखाङो आरो जा हक खुंख्राया सिट जाखांनायनि उनावबो बियो रायजो बिनायखौ PTCयाबो बिदोंमोन बेनि उनाव PPTCयाबो बिदों PPTCया थानाय समाव बिदों UTNLFआवबो बिदों UBNLFआवबो बिदों बेनिफ्राय लास्टआव बियो सिट जानानैनो PDMनिफ्राय UBNLFबो जाहैबावदों बियो गुवाहाटियाव थानाय समाव UBNLF जानानैबो बियो बिबावदों सुइजारलेण्डआव थांलायदों दिनै बावहाय आरो मेम'रेन्डाम हैलायदों दा जेखि पस्टआव थाया मानो रायजो बिनायखौ गाराखै आरो बेनो आङो मा बुंबावनो दा गोबां मानसियानो दासिमबो बिथांजों थाफानाय PPTCयाव थानाय मानसियाबो दं UTNLFआव थानायाबो दं PDFआव थानायाबो दं PDFआव थानायावबो जाय दङमोन EMफोर बा MLAफोर दासिम थांनानै दं गजेन हाज'वारि देबकान्त रामसियारि UTNLFआव थानाया नै जिरेनाबो दं UPPLनि बियो भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि बिसोरो दङ आरो राजनितियावल' थायाखै बियो रमान स्क्रिप्टआवबो गोख्रों खामानि मावदों बावबो जायजों बियो मावदों कामेस्वर ब्रह्म बिथां एक्स माने साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिथाङाबो दासिम थांनानै दं दा आं एखमबा सानो आरो बे जायजों बियो खामानि मावबोदोंमोन बेखौ दा बबेबा संगठनाव थानानै गासिबनावबो थांनांगौआ हयथ' सम्भब नङा मोनसे ग्रुप दाना होनानै बेबादिनो बिथांनि जिबननि सोमोन्दै मोनसे माबानो थाखाय बानायनानै होयोबा बिसोरो गासिबजोंबो लोगो हमनानै बिनि खोथाखौ मोजाङै निस्सय मिथिनो बांसिन हागोन जेनेबा रन्जित बरगयारि बिथाङाबो एबसु दानायाव दंमोन आफामोनजोंनो ज'मोन बिसोरबो आरो माखासेयाथ' गोबाङानो थैबाय
दा आङो बारा बुंनो सानाखिसै आं दिनै लास्टआव बे मेसेजखौनो होनबाय आरो जे बिथांनि सोमोन्दै बिथाङा दि बोजों गिदिं सारा नर्थ इस्टखौबो गिदिंदों सुइजारलेण्डआव जेनेभावबो थांदों बेफोरबादिखौ मोजाङै बुथुमनांगौबा वेस्ट बेंगलावबो बियो बेनि चिफ मिनिस्टारखौ ज्योति बसुखौ हजों केम्प खालामनानै थालायनानै अनेक माबा हैदों कनभिन्स खालामदों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बेफोरबादिखौ मिथिनो बेंगलावबो बेहा बिदिनो हिराचरन नार्जारि दा माइकेल बसुमतारिथ' थैबाय बेनि माखासे थफ्ला हयथ' बेंगलाव सोरनावबाबो थाबोदों आंनि अनुमान आरो सुटकेस मोनसेया सोरनावबा थाबोदोंमोन दाथ' निश्चय बे थाला दा बेखौनो मोनसे मेसेज होनानै आरो बयनोबो आंनि अननाय सिबिनाय बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। बे समाव दिनैनि जोनोम सान खुंथायजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिबार बावनाय हाबाफारि बिबार बावजेनगिरि मानगेदेर मेडाम हिराबाई नार्जारिया मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांबाय बेनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावदों। बे समाव जोङो हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 7 मिनिट